दुलाराय बर' रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ खनसे फिन आरोबाव बावहरफिननाय जाबाय। एक्चुअली जोंनावहाय मा सोलिगासिनो दं दा जों बर' रायजो राजानि खोथाखौथ' दोनथ', जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव बर'लेण्डनि खोथाखौ आं माखासे खोथाखौ आं रायलायनो नागिरदों। नोंबो बिदों बर'लेण्ड, आंबो बिदों बर'लेण्ड, आरो गुबुन सासे सोरबायाबो बिदों बर'लेण्ड। नाथाय जोङो मा खालामलायदों, गावबागाव क्रेडिटखौ लालायनो नागिरदों। सोरबा सासेयाबोथ' दिनै गोबां गिदिर क्रेडिट लाबाय। आरोबाव बिनि अनगायैबो गोबां आफादानो, गोबां माहारियारि आफाद, बेफोरो आंनो लाबोथारसिगोन, आंनि आफादानो सैथो मावग्रा, जोंनि दल संगठनानो बर' रायजो राजानि थार खामानि मावग्रा होननानै खोन्थाना लानो नागिरदों। नाथाय फेलें, जिर', गाज्रि मोनो, दुखु मोनो, जेबो लाब गैया। जायफोर आफादखौ आं थांखि बुंदों, आवगोलनि समाव आं जेरैबायदि खोथा बुंदों, जाय आफादफोरखौ थांखि बुंदों, बिथांमोना दुखु मोननानै बा मानानै लाब गैया। आं कयेकटायाखौ सिदा बुंगोन। मोननैसो माहारियारि आफादखौ आङो बिथांमोनखौ थांखिनाय नङा। दिनै उदियासल बिग्रा बिथांमोनाबो बिदों बड'लेण्ड। एस.के. बसुमतारी बिथाङा, आं बिथांनि एगेन्स्ट नङा, बा बिथांनि उल्था नङा, बिथांनि अपोजिट नङा। एस.के. बसुमतारी बिथाङा आंनिख्रुइ गोबां सेनियर, बर' हारिनि थाखाय गोबां मावबोबाय। आं सेलुट होयो, आं सापर्ट खालामो। नोंथांनि जाखिनि खोथा बुंनाय, एस.के. बसुमतारी बिथांनि जाखिनि खोथा बुंनाय, मानिथाव, गनायथाव, बाख्नायजाथाव। जों दिनै बिथांमोननि बिबथैनि बैसो समान, बिफानि बैसोनि समान आं बुंनो गोसो गैयामोन। नाथाय बिथांमोननि जाखिनि मावनाय, बिथांमोननि जाखिनि सोमावसारनाय, मैया दाखालिसो बिथांमोना मोनसे नो बड'लेण्ड नो रेस्ट, येस, आं बावहाय सापर्ट दं। दिनै नोंथांमोना उदियासल बिग्रा बिथांमोनाबो दिनैहाय बड'लेण्ड बिनि बारैनो सोमावसारनो फिननो दिनै ओंखारनो नागिरदों। होनोब्ला दिनै उदियासल बिग्राजों आरो नैबे बिथां सार सानसुमा खुंगुर बैसोमुथियारी, बाक्साथिंजाय नोंथांखौ बै समावहाय बिराद बाख्नायोमोन। आं गोसोआव दं, एसे रोमै जोंनि आफामोना बिराद बाख्नायोमोन आरोखि दै, सानसुमा खुंगुर बैसोमुथियारी टाइटेलखौ लानानै माने गोबां बाख्नायोमोन दे आरोखि सारमोनखौ। आं गोसोआव दं, आफामोना बा जोंनि आफामोन बा आदैमोना, जोंनि आदैमोना बाख्नायोमोन आरोखि। बिनि समनिफ्रायनो नोंथांमोनखौ खाथियाव मोनथाराखै आं दिनैसिमबो। क'क्राझाराव फार्स्ट टाइम आं मालाबा मिथिं गायफेरनायाव मोनसे टेबोलावनो, मोनसे सारियावनो जिरायफानो मोनदों, थेवबो आं सिनायथिखौ लायाखै। जेखियानो जादोला, दिनै सारमोना दिनै बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों, मानिदों। नोंथांमोना दिनैहाय जोंनि जेसेबां बर' रायजो राजा, जेसेबां बर' इयुथ, बिथांमोनखौ नोंथांमोना मा खालामदों, मोनसे थुलुंगा होगासिनो दं। आं मोजां मोनदों बेखिनि सापर्टआ, बेखिनि थुलुंगा खालामबाय थानाया मोजां जादों होननानै आं सानो, आं बाख्नायदों। दिनै नोंथांमोना, आं नोंथांमोनखौ लुबैदों जे उदियासलाबो दिनै बिदों, पिटिसि आन्दलननि समाव उदियासल बिदोंमोन, बिथांमोनाबो बड'लेण्डखौनो फिन जागायफिनदों। नोंथांमोनाबो आरो फिन बे नो बड'लेण्ड नो रेस्ट, जेरावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंनानै गालांदों, डिभाइड आसाम 50-50, नो बड'लेण्ड नो रेस्ट, बे सोदोबखौ होना गालांदों। ओंखायनो सारमोनाबो दिनै नो बड'लेण्ड नो रेस्टखौ जुदि
नागारथाराखैबा ओंखायनो आं सानदों नोंथांमोना माब्लाबा उदियासला जाय बिग्रा डिमान्ड खालामग्रा बिथांमोनजों खनसे ज' सावरायलायनानै आं रायजो राजाया दिनै गोबाङानो कुइसन जायो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांमोनाबो जुदि बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिनदोंबा आरो दिनै पिटिसिए सम सम दिनै गोबां समावनो प्रेस मिट होनायखौ नुयो बिथांमोनखौ होनबा दिनै बिथांमोना बड'लेण्डनि थाखाय जुदि सोमावसारदोंबा होनबा दिनै बिथांमोना मानो ज' जानो हाद्लाया मानो मोनसे टेबोलाव मोनसे ज' जिरायलायनो हाया गावबा गाव दिनै बड'लेण्ड होननानै बिबाय थादों गावबा गाव बिबाय थाबा मा जानो दिनै पिटिसिएजों दिनै सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि सारा दिनै मोनसे आफाद दादोंबा बै आफादजों मानो ज' गोरोबलायनानै मोनसे थांखि लानानै मोनसे मेम'रेन्डाम गथायनायनि प्लेनिंखौ मानो लायाखै मानो दिनै हारसिं लाबाय थादों बे मोनसे गिदिर कुइसन जानानै फैदों बर' रायजो राजानाव दिनै बर' रायजो राजाया आबाद मावना जाग्राफ्राबो बेफोरबायदि खोथाखौ सावरायलायो जों दिनै गोबां जायगायावनो मोनबोदों दिनै फरायसा आफाद होननानै बुंबाय बिथांमोनाबो दिनै बड'लेण्डनि थाखाय गाबख्रावहां खुगा सिहां जागासिनो दं माने क्लियार खालामजोबथारनो हायाखै गावसोरनो माने दिफेन बर'आ गाव माबे स्टेटआव दङ बबे जायगायाव दङ बेखौ थि खालामनो हायाखै होननानै आं सानगोन मालाबा बुंगोन दिनै बड'लेण्डखौ जों नागाराखै जों दोनथ'दोंसो बेफोरबायदि होनबा बिनि खोथा बुंनाय आबसुनि मानसिफ्रा इउनिटआव थाग्राफ्रा गाज्रि मोननानै लाब गैया सिदा सिदि खोथाखौ बुंदों आरोखि दिफेन बर' बिथांखौ गाज्रि मोना नोंथाङा मोनसे जायगायाव थि गसंनो हायैखौ जों नुगासिनो दङ खारन नोंथाङा मालाबा बुंदों जों दोनथ'दों मालाबा बुंदों जों क्राइटेरिया गैया मानो खोथाया बिदि मानो 19-20 जाबाय थादों ना नोंथाङा बबेबा मोनसेयावहाय माबा मोनसे सिन्था खालामदों नामा जुदि सिन्था खालामदोंबा सानदोंबा हायोबा सिदा सिदि बुंना लानाया मोजांखा आं बेखिनि खोथाखौ खारन आं बेखिनि खोथाया रायजो राजानि बिराद गिदिर कुइसन जानानै दङ रायजो राजाया दिनै हालुवा जानो हागौ सिन्था खालाम नोंथांमोना फिसानो दिनै थांनाय बाराव आं दासिमबो बाख्नायदों दै आबसुखौ माबोरै गोबां जायगायावनो गोबां आनसलिकआव थाग्राफ्रा बिथांमोना थांनाय बाराव जायफ्रा मेट्रिक पास जानाय बिथांमोनखौ नोंथांमोना मोनसे थुलुंगा होगासिनो दं बेनि थाखाय मोजां आं बेखौ सापर्ट खालामो थुलुंगा होनांगौ दिनै फरायनाय बा नेक्स्ट आरो नोंथांमोना मोनफा स्टेप लागासिनो दं आं बेखौबो मोजां मोनदों थुलुंगा होदों बा माबा मोनसे खालामदों मोजां मोनदों बास बेखिनिसिम क्लियार दं मोजां किन्तु दिफेन बर'नि जाखिनि थांखि जाखिनि बिनि खोथा बुंनाय दिफेन बर'आ एक्सुअलि मा जानानै दं मोनसे जायगायाव थिग गसंनो हायाखै मालाबा बुंदों बियो क्राइटेरिया गैया बड'लेण्ड मोननायनि मालाबा बुंदों बिथाङा सोमावसारफिनगोन आरो मालाबा बुंदों बियो सोमावसारनायखौ जों दोनथ'दों बेखिनि खोथाखौ बुंदों होनबा बिथाङा दिफेन बर'आ गावनि जायगायावनो थि गसंनो हायाखै होननानै आं बुंगोन बेखौ आरोखि दिफेन बर'नि आगदा आगसि जायफ्रा दङ बिथांमोना गाज्रि मोननानै बा दुखु मोननानै जेबो लाब गैया जा नुदों सिदा सिदि बे आरोखि आरो बनसु आं बिथांमोनखौबो बुंगोन रायजो राजाया बिथांमोननि सायावबो कुइसन बनसु आबसु बिएसइउ गोबां कुइसन गोबां सोंथि जानानै फैदों बर' रायजो राजाफ्रा मा सानदों बनसुआबो दिनै बड'लेण्डखौ जागायफिनदों आबसुआबो दिनैहाय दोनथ'दों थिग आसे आबसुआ दोनथ'दों मेंदों जानांगौ बिथांमोना
थिगे दिपेन बर'आ मेंदों जानो हागौ ओंखायनो थाथ'दों थिगे आसे आं बेखौबो मानिबाय होनबा दिनैहाय सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि साराबो दिनैहाय बड'लेण्डखौ बिदों ओमफ्राय दिनै पिटिसिए उदियासल बिथांमोनाबो दिनै मा बिदों बड'लेण्ड बिएनएसइउआबो दिनै बिदों बड'लेण्ड होनबा दिनै बिथांमोन मोनथाम आफादा मोनथामजों ज' जानानै मोनसे मेम'रेन्डाम मोनसे थांखि मोनसे रेजोलिउसन मानो खालामनो हाया जाहोना मा आं जायफोर बड'लेण्ड डिमान्ड खालामग्राफोर बिथांमोननाव आंहा बे कुइसना आरो बियो आंनिल' नङा बे रायजो राजानि सोंथि दिनै सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथांखौ आं बुंनो समाया आं बिथांनाव क्षमा बियो बिथांमोना जोंखौ दिनैहाय बड'लेण्ड बिनो थाखाय सोमावसारनो थाखाय मोनसे थुलुंगा होदों आरो बिथांमोननि थुलुंगायाव जोङो गावनि जिउखौ जों दान होदों गावनि थैखौ जों दान होदों बर' रायजो राजानो आं बेखिनि खोथाखौ बुंगोन आं ओंखायनो सार सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि नोंथाङा आंनि बुंनायखौ दुखु मोननो नाङा बा गाज्रि मोननानैबो लाब गैया आरो जुदि नोंथाङा जुदि गाज्रि मोनदोंबा अबार फन खालामनो हागोन आंखौ लोगो मोनगोन आरो अब्लानि समाव नों आंखौ सोबायो बेजों सोबायोबा बे फारसेजोंबो सोबानो हागोन आं फारनै खावलायखौबो गथायना होगोन नोंथांमोननो लिडारफोरनो फारसेजोंल' नङा थेवबो आंनो बड'लेण्डखौ नांगौ बे सोदोबा सोरनि रायजो राजानि आंनि फारसेल' खावलायाव दासोबा फारनै खावलायावबो सोबा थेवबो आंनो बड'लेण्डखौ नांगौ बे आरोखि उदियासल पिटिसिए दाखालि आं थांनानै लोगो लायदों बिथांमोनाबो बड'लेण्डनि थाखायनो सोमावसारदों होननानै बुंदों मोजां सोमावसारनांगौ नांगौ दिनै बिथांमोनाबो दिनैहाय नैबे सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथांमोनजों ज' जाफानानैनो मोनसे बड'लेण्डनि थाखाय सोमावसारोब्ला बावहाय आंबो सापर्ट दं होननानै आं दिनै बुंगोन दिनै बनसुआबो नोंथांमोनाबो बिथांमोनजों खनसे ज' जानानै गोगोमनो सोमावसारोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो दिनै फरायसा आफाद आबसु दिनै बिथांमोना दिपेन बर'आनो डिक्लेयार होनानै दोनदों जोंहा क्राइटेरिया गैया बा जोंनि सोमावसारनायखौ दोनथ'दोंसो होननानै बुंदों ओंखायनो बिथांमोनखौ एसे ब्रेकेटाव दोनथ'नानै नांगौ जायोब्ला बिथांखौबो उनावहाय आपिल खालामनो हागोन बा लिंबोनो हागोन बै बे बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनो बिथांमोनखौबो आरो फिन लाबोफिननो हागोनखौ आं आसा नुदों किन्तु दिपेन बर'आ गावनि आथिङाव थिग गसंनो हायाखै आं बेखिनि खोथाखौ बुंगोन ओंखायनो मोनसे डिसिसन लानाया मोजां दिपेन बर' बिथांखौ आं खावलायगोन जिखियानो जादोला बे चेप्टारखौ आं एसे दोनथ'बाय दाना फैफिनदो पलिटिक्सआव मोनसे खोथा फंसेल' खोथा बुंनि आं फरेस्ट डिपार्टमेन्टनि बेलायावहाय आं दिनै मोनसे जायगायाव थांदोंमोन फैदों बिथांमोना मोनसे डाम्पारनिफ्राय 300 रुपिस लादों आं भिडिअ खालामदोंमोन दे बे भिडिअ क्लिपा अनलि बे डाम्पार ड्राइभारनिल' दं बे जाय फरेस्टार बे फैसाया लानायखौ आं हास्लाबाखै ओमफ्राय मोनाबो जाबायमोन नालाय हास्लाबाखै आरोखि आं हारसिं बाइक सालायनाय माने हास्लाबाखै जुदि हानाय मोनबा बिथां रन्जित बसुमतारी जोबथारनायाव आं बुंगोन रन्जित बसुमतारीनो आं मोनसे मा होननानै बुङो मोनसे भिडिअ हरनो हागौमोन रन्जित बसुमतारी आंनि भिडिअखौ नायो आरे रन्जित बसुमतारी नों आंखौ गाज्रि मोननानै बा दुखु मोननानै जेबो लाब गैया नोंनि डिपार्टमेन्टआव इलेगेला सोलिगासिनो दं मिथिबाय नोंथाङा ना 101टा कुइसन दं नोंनाव इउपिपिएल हिसाब नङा इउपिपिएल हिसाबै नङा
एक्स एनडिएफबि हिसाबै आंहा नोंजों 101टा कुइसन दं मिस्टार रनजित बसुमतारी 101टा कुइसन दं नोंनावहाय आं दिनै क्लियार खोथाखौ बुंबाय गाज्रि मोननानै जेबो लाब गैया जेखियानो जाया आं दिनै बेखिनि भिडिअखौ नोंनि भिडिअखौ लाबोबाय थागोन सानसे समाव आरोबाव मोनसे इलेक्सन समाव नोंथाङा आइजो माहारिनि मा दागोन होनदोंमोन नोंथाङा बेखौबो गोसोआव ला नोंथाङा केम्पेइनाव मा होनना लाया बेफोरनिबो भिडिअआ दं आंनाव बेफोरखौबो बुंगोन आं एज ए एक्स एनडिएफबि हिसाबै आं नोंखौ बुंनो हानायनि राइट्स दं मोनथाया दं एज ए इन्डियान सिटिजेन नागरिक हिसाबै आरो एक्स एनडिएफबि हिसाबै आंहा नोंखौ बुंनो हानायनि मोनथायबो दं आंखौबो बुं फेरेंगा नोङो नोंसोरबायदि लिडारा गोबां नुबोदों 17 बोसोराव जोङो नोंसोरबायदि लिडारखौ गोबां नुबोदों 17 बोसोराव मा सोर लिडारा मा मावदों मा मावाखै आरो नोङो बोसोरथामाव बिमा माहारि आइजो माहारिखौ जों बिमा माहारि मा होनदोंमोनलाय आंखौ दामबावला बर' रायजो राजानि इउथ्सफोरखौ मा खालामगोन होनदोंमोन पेरामिलिटारियावहाय बोरो थ' लोगोफोरा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला दिनै गोबां गोलाव जाबाय दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि